10 सेकंड गया, 10 सेकंड गया, जल्दी खाओ, जल्दी खाओ। पानी पी सकते हो, पानी पी सकते हो। खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोनखौ आंनि आरो मोनसेबाव गोदान भिडिअ बरायबावबाय। आं आरो दिनै मोनसे आरो कम्पिटिसन लानानै फैबावदो। आंनि हिन्जावा जेनेबा नोंस्रा नोम्बाजैया नास्ता जानो होननानै बुंबाय थायो। दा नास्ता जेनेब्ला नास्ता जानो हागोन आं बुंदों जुदि बियो नै मोनबा साम'सा होननानै बुंदोंमोन, मोनबा हायानो दायो दा मोनब्रैखौनो होदों। मोनब्रै साम'सा जुदि जानो हागोन ना होमबा बेनो नै 1000सो फैसा आं दोनखादो। 1 मिनिटाव जुदि बियो मोनब्रै साम'सा जानो हाजोबो होमबाना आङो टाइमारबो सेट खालामखादों रायजोफोर नै। थ' नोंथांमोना रेडि? ओके, थ' भिडिअखौ सुरु खालामनि रायजोफोर। आङो जेनेबा मोनथाम आं जानो जुदि हायाबाबो आङो बे 500खौ लागोन। 500 मोना। मोनब्रै जाजोब 1000सो ला, मोनब्रै जाजोब 1000सो ला, मिथिबाय? थ' रायजोफोर भिडिअखौ सुरु खालामसै हा दे। जुदि हाजोबोब्लाना होमबाना 1000सो होगोन, पाक्का होथारगोन आं मुथुते 1000सोआ नोंनि। रेडि? 1 मिनिट। तो गाइस रेडी आप लोग? ओके, 1 2 3 ये टाइमर गो। 1 मिनट में 4 समोसा लगाओ। कितना गया? खाओ जल्दी खाओ। 10 सेकंड गया, 10 सेकंड गया, जल्दी खाओ। पानी पी सकते हो, पानी पी सकते हो। गरम है, मुझे पता नहीं। कितना गया? अरे 30 सेकंड गया, एक भी नहीं खा पाया तेरे को। अरे चल 1.5 मिनट दिया, 1.5 मिनट, आधा मिनट बढ़ा दिया, आधा मिनट बढ़ा दिया। नहीं हो पाएगा, इतना गरम क्यों लेके आया? गरम है क्या? तेरा 1000 रुपये गया फिर। इतना गर्मी मालूम है? अरे यार चल और 1 मिनट दिया, चल 2 मिनट दिया। नहीं, इतना गर्मी नहीं होएगा, बहुत गर्म है। अब खा के देखो, दिखाओ। इतना गर्मी कोई खा सकता है? तो सच्ची में गरम है यार, मुझे पता नहीं था। उसको इतना गरम है वो तो यार ऐसे ही है। तो वीडियो फेल यार, नेक्स्ट टाइम। हाँ ओके, 1 मिनट में एक भी समोसा नहीं खा पाया है। तो गाइज प्लीज वीडियो को अच्छा लगा तो प्लीज लाइक करें, कमेंट करें यार। नहीं हो पाया आज, बाय बाय।